जनायाव गिख्रंथाव लामा जाब्रथायाव साबा सुबुङा गोब्राब जोखोम जादों। धेमाजि जिल्ला जनाय लाइमोकुरियाव गिख्रंथाव लामा जाब्रथाय जायो। 12 नं राजा लामानि सेरजों हाबलांनो नागिरनायावनो गंसे गोब्राब गोसायै फैनाय मटर साइकेला सौनानै होफैनायावनो बे जाब्रथाया जायो होननानै फोरमायदों। जाब्रथायाव मटर साइकेल सायाव थानाय साथाम गोब्राब जोखोम जादों। लामा जाब्रथायाव लामा सेराव थानाय सानै उन्दै गथ'आ सौजानानै गोब्राब जोखोम जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला जोखोम जानाय साथामखौ जनाय लाइमोकुरि चन्द्रकान्त कुली, ज्ञान देवरी, धेमाजिनि एलेक्स गाहाय आरो लामा सेराव गेलेबाय थानाय उन्दै गथ' सानै जोखोम जानायखौ लाइमोकुरिनि खगेश थायें, निउटन थायें फोरमायदों। गाज्रि रोखोमै जोखोम जानाय सानै सुबुंखौ मोजां फाहामथाय होनो डिब्रुगड़सिम दैथायहरनाय जायो। প্ৰথমতে মানে আমি তেলামৰ পৰা আহি আছিলোঁ। আহি থাকোঁতে এই লাইমেকুৰি নাপাওঁতে তাত সোমাই যোৱা ৰাস্তা আছে ষ্টেচনলৈ, ঘৰলৈ আৰু ঘৰত আমি সোমাই গৈ আছিলোঁ। এতিয়া এই যিখন বাইকে আমাক খুন্দিয়ালে সি মানে বহুত স্পীডত আহিছে, 120, 150 এনেকুৱা হ'ব। ছিগনেলো দিছোঁ, মই পিছফালে বহি আছিলোঁ, ছিগনেলো দিছিলোঁ, কিন্তু আমি সোমাই এই গলিৰ ৰাস্তাটোত পালোঁৱে আৰু এনেকৈ কাটি আহি পিনি ডাইৰেক্ট মানে আমাক মাৰি দিছে। আমি ভিতৰত অলৰেডি সোমালোৱে আৰু আহত মানে আমি দুজন আছিলোঁ। এই আহি থকাটো এজন আছিলে চাগে, এইটো মই এজনেই দেখা পাইছোঁ। সৰু ল'ৰা দুজন আকৌ ৰাস্তাত এই কিনাৰতে খেলি আছিলে। এই সৰু ল'ৰা দুজনো দুখ পাইছে, মানে বাইক চিটিকি মানে বহুত দূৰ পাইছেগৈ। बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। जोबोद खम बेसेनावनो लननि गेजेरजों बाइक लानो हागोन। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइजआव मोनसे गोदान खाबु लाबोदों। फैगौ 30 आगस्तनिफ्राय 2 सेप्तेम्बरसिम पंका एन्टारप्राइजआव लन मेला खुंफुंगोन। बेनि गेजेरजों नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोदान बाइकफोरखौ जोबोद खम डाउन पेमेन्ट होनानैनो लनाव लानो हागोन। बारा नङा, गासै 10,000 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाइकखौ मोनफुंनो हागोन। जोबोद खम बिबांनि सुदआवनो गारिफोरखौ लानो हानायनि खाबु मोनगोन। बाइकजों लोगोसे बेसेन नाङाजासे हेलमेटबो मोननो हागोन। 1,000 रांजों नोंथाङा बुकिं खालामग्रोनानैबो दोनहरनो हागोन। बेजों लोगोसेयैनो नोंथांनि गोजाम जानाय गासैबो रोखोमनि बाइक स्कुटिफोरखौबो सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौबो मोननो हागोन। गोबांथार मिथिनो थाखाय 9101547892 आरो 60038171191 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।